खुलुमबाय स्टुडियो आं रबन बसुमतारी आरो बे समाव तामुलपुरनिफ्राय मोनसे गिदिर रादाब तामुलपुर जिल्लानिफ्राय लानानै फैदों बे समनि मोनसे गिदिर आपडेट तामुलपुर जिल्लानि बगाजुलि देलायस्रि बाजारनि साखाथियाव बमा मोननाय जाथाय देलायस्रि बाजार साखाथिनि दैमायाव मोनसे गोजाम बमा मोननाया ओनसोल नाङैनो सोमोनांहोदों नंगौ दैमानिफ्राय बोहैबोनाय थासारियाव मोननो हायो बे गोजाम बमाखौ मिथिनो मोननाय बायदिब्ला बेरफ्रुनो रोङै मर्टार सेल बम होननानै सिनायथि मोनदों बे गोजाम बमाखौ बगाजुलि ओनसोलाव सिगाङावबो बेबायदि थरसे बमा मोननाय जादोंमोन जाउनाव सासे लाइमोननि जिउ खहा जानो गोनां जादोंमन आरो फिन दिनैबो बेबायदिनो मोनसे बमा मोननाय जाथाया तामुलपुर जिल्लानि बगाजुलियाव नंगौ तामुलपुरनिफ्राय मोनसे गिदिर रादाब तामुलपुर जिल्लानि बगाजुलि देलायस्रि बाजारनि साखाथियाव बमा मोननाय जाथाय देलायस्रि बाजार साखाथिनि दैमायाव मोनसे गोजाम बमा मोननाय जाथाया ओनसोल नाङैनो सोमोनांहोदों दैमानिफ्राय बोहैबोनाय थासारियाव मोननो हायो बे गोजाम बमाखौ जाथायखौ मिथिनानै बे गिथावना बमाखौ एसएसपि आरो आर्मिफोरनि मोनसे हानजाया बोखांनानै लांफैयो